नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय सो दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आं नोंथांमोननो आंनावहाय एफएनएफ क्लथिं जितु जोंनि दखनानि ब्रेन्ड बेनिफ्राय आंनावहाय गवायावहाय दखना सफैदों गसाइगावनिफ्राय सो आं बिराद एक्साइटेड नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय मा कालेक्शन फैदों एफएनएफ क्लथिंनि सो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादों ना मा होनो थु बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो गोजोन फुंबिलि फाइनाल दिनैहाय अखा गैया बिराद स्रां मोजांथार जानानै दङ दिनैया गाइस आंना नै मोननैसो पार्सेल फैदों आरो ना आं बेखौहाय नोंथांमोननो दिन्थिनो मा फैदों सो एफएनएफ क्लथिंनिफ्राय आंनावहाय गांथाम दखना सफैदों आरो ना गांथाम दखनाजों लोगोसे मैचिं ब्लाउज कास्टमाइज खालामनानै हरदों दायो आं नोंथांमोननो दिन्थिनो गोमो कालार आंनि बेकग्राउन्डआवहाय गोमो कालार नालाय बेखायनो बारा पात्ता मोनाखै आरो ना जि मोजां मोनदों बिसोरो दखनाखौ नुनानै नोंथांमोना आंखौ साननैसो उनावहाय गाननायखौहाय नुगोन आरो ना दिनैहाय आङो जास्ट दिन्थिनोसैल' मा दङ ओमफ्रायहाय नैबे गोमो दखनायावहाय जिहेतु गोजा आगर दं नालाय बेजों मेचिं आब' रैसमिया आंनो कास्टमाइज खालामनानै हरदों बे ब्लाउसखौहाय रेड कालारनि जा मोजांखा नै जा स्लिभावहाय डिजाइन बानायनाय दङना बिराद साइज नुदों नै गानबा बेबायदि नुगोन आरो ना जास्ट आं एसे दिन्थिनानै होबाय आरो नोंथांमोननो जि समायनाखा नै सादोरा जा मोजां मोनखादों आङो गोजा कालारनि नालाय आं गोजा कालारखौहाय बिराद मोजां मोनो आरो लोगोसे बेयावहाय गोमो दखना दं जिहेतु बे गोमोआवहाय गोजा कालारनि आगर स 10 on 10 आरोना बियो ओमफ्राय नेक्स्टआव जाहैबाय नै बियो बेयावहायबो आब'आ आंनो ब्लाउस बानायनानै हरदों आरोना कास्टमाइज खालामनानैहाय हरदों नै बेक साइडआवहाय बेबायदि डिजाइननि खालामनानै हरदों ओमफ्राय बेयावहाय स्लिभलेस ओमफ्राय बेक साइडआवहाय बेबायदि खानाय आरो आं बिराद गाननो थाखाय बिराद एक्साइटेड जेब्ला गानगोन आं नोंथांमोननो दिन्थिखागोन आरो ना बियो सिम्पल मेरुन कालारनि आरो बेयावहाय जेबो आलदा डिजाइन खालामनाय गैया जास्ट सिम्पल आरो ना गाहायावहाय बिराद समायना नुगोन बेखौहाय बिराद सिम्पल स्टेन्डार्ड नुगोन आरोना मार्केटावहाय एफएनएफ क्लथिं ब्रेन्डनि गोबां माने फेक बिराद कपि खालामो आरोना मानसिफ्रा एफएनएफ क्लथिंनि जा दखनाफोर ओंखारो खिन्थु बेयावहाय नै बेफोरबायदि माबा दंखायो आरोना लग' नोंथांमोना मिथिखागोन एफएनएफ क्लथिं स' बेनि फालियाबो बिराद समायना बे दानि मेरुन कालार दिन्थिनायजों नैबे ग्रीन कालारा एकदम सेम आरोना जास्ट कालाराल' डिफरेन्ट खिन्थु बेनि डिजाइना अलमस्ट सेम माने सेमानो आरो मोननैयावबो गोल्डेन आगर दं नालाय बेनि थाखायनो गोल्डेन मोनसेल' ब्लाउज कास्टमाइज खालामनानै हरबाय आरो ना स' मोजां जागोन मोननैयावबो आङो मेचिं खालामनानै गाननो हागोन ओमफ्राय लोगोसे नैबे ग्रीन कालारनि सादोराव गोल्डेन एन्ड व्हाइट कालारनि स्कार्ट दङ आरोना नै जा मोजांखा
दख'नाफोरखौहाय गाननो बिराद एक्साइटेड जेब्ला आं गानगोन नोंथांनो दिन्थिखागोन आरोना आङो नुदोंना गाइस आंनि गस्लाफोरा ओरैबायसा गालाय गुजाय जानानै दोङो माने मालाबा ओरैबायदि टाइम गैयि जायो न' माखौ गाननो माखौ थानो जायो ओमफ्राय बिदिनो थाब थाब सोना दोननाय जायो बेनि थाखायनो बिदि गालाय गुजाय जानानै दङ आरोना ओमफ्राय बेयावहाय थानायफोराथ' मोजाङैनो दङ ओमफ्राय नै आङो बेयावहाय दख'ना माखासे सफैदों आंथ' गांनैल'सो दख'ना लाबोदोंमोन नैबे पिंकजों नैबे माबाजों अरेन्जजोंहाय आरोना ओमफ्रायहाय नैबेखौहाय F&F क्लथिंनिफ्राय हरदों येल्ल' ओमफ्राय नैबेयो जाहैबाय ब्राउन कालार ब्राउन ना मा होनगोन बेखौ औ ब्राउन चकलेट मेरुन बेबायदि आरो ओमफ्राय नैबेयो ग्रिन स' आङो बेखौहाय मोजाङै जाबनानै साफायै दोननोसै आं सुखुवा माने बिदि ओमफ्राय नै बेयावहाय बेदावहाय बिदि दोनजोबनानै आरामसे खननानैहाय दोननानै होनोसै आङो स' फैदो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे खनफाना होदो नोंथांमोना जुदि आंखौ अनोबा नोंथांमोना आङो पुरा भिडिअखौहाय स्पिड मदाव लानायखायसो बेबायदि नुदों आरोना दसेल'नि खामानि बायदि बाट बेखिनि खालामनायाव आंहा बेसेबां टाइम थांदों बेसेबां खस्थ' जादों आंसो मिथिसिगौ आरोना खिन्थु आं बिदि माने अर्गेनाइज खालामनानै लाखिबा मोजां मोनो आरोना माने गालाय गुजायबा मोजां मोना स' गाइस दहयो गालाय गुजाय थानायाव ओरैबायदि बुरजा बायदि नुदोंमोन नै गासिखौबो अर्गेनाइज खालामजोब्बाय आं गाहायावहाय पेन्टस माबा माबिखौ दोननानै ओमफ्राय बेयावहाय माखासे फ्रक्स दङ माखासे शर्ट्स दङ ओमफ्राय बिथिंहाय स्कार्ट गोजा आरोना स' आङो सेक्सन वाइज खालामनानै दोनबाय स' देट आङो माबा मोनसे नागिरबा आंनि थाखाय इजि जायो आरोना ओमफ्राय नैबेयावहाय जाहैबाय नैबिथिं दख'ना दोनबाय नैबिथिं आंनि नाइट वेर ओमफ्राय नैबिथिं डे वेरबो दङ ओमफ्राय लोगोसे बेयावहाय माखासे टप्स स' दा आं कालारखौ नायनानै डिजाइनफोरखौथ' आं बाङाय गोसोआव दङ माखासेखौ गोसोआव गैया ओमफ्राय नैबेखौ खेबसेबो गानाखै स' बेयावहाय दोङो आरोना ओमफ्राय माखासे बुस्थुफोर दङ फिसा फिसा टप्स नैबेफोरखौ बिदि प्लास्टिकआव सोनानै दोनजोबदो आरोना प्लास्टिकआव माने खेबसेबो गानाखै आं बेफोरखौ ओमफ्रायहाय गाहायावहाय आंनि हिल्सफोर माबा माबिफोरा दंजोबो आरोना बास बेनोल' लाबोनायाथ' बिराद खमसो लाबोदोंमोन आङो खिन्थु बेवहाय फैनानै अर्डार खालामै खालामै बुरजाथार जाबाय आरोना जोब्बाय आरोना दायो ओमफ्राय दायो आङो दै लायनो थांसै आं दा दै लांनो फैलायबाय ओमफ्राय बेयावहाय आं दहाय ब्लेक कफि लोंदोंमोन बेवहायनो आङो सल्टेड लाइम वाटार बानायनानै लोंसै आरोना संख्रि दोनखाजोबखायो बेयावहाय नै लाबोबाय दै गुसु बे गुदुं दसे मेंबाय आरोना जि खननानै गासिखौबो आलमिराखौनो साफा खालामजोब्बाय आङो स' मेंबाय ओमफ्राय दायो आङो मा खालामगोन मिथिबायना दायो आंनावहाय मोननैसो प्रडाक्ट सफैदों स्पन्सरशिपनि स' बेखौहाय आङो भिडिअ बानायग्रोगोन ओमफ्राय बेनि उनावहाय नोंथांमोननो मा खालामो खिथिलांगोन आङो दानो खिथाखाजोबबा बोरै जानांगौ जाखो ओंखायनो नायलांबाय था भिडिअखौ दे नाय गाइस जोङो हरावहा उन्दुनानै माबायदि मुकबां भिडिअ नायो तेरा फेवरेट है ना ये सब तेरा फेवरेट है क्या तेरा फेवरेट है मच्छी भी है उसमें मटन भी है चिकन भी है अंडा भी है ओह माय गुडनेस कैसे अच्छे से खा रहे हैं देखो ना चिकन है मुंह में पानी नहीं उठ रहा मटन है नम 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 ऐसे खाते हैं ना हम लोग मछली दो है और फिर प्रॉन्स क्रेब्स अंडा करी ओह माय गॉड फिश खाया रे नम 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 मुझे घर का बहुत याद आया मुझे जाना है गाइस मुझे जाना है अभी कल हम लोग
खाएंगे ना प्रॉन्स चिकन और पनीर मोमो, लेकिन उसके लिए हम लोग अभी वेट ही नहीं कर सकते। अभी टाइम कितना बजे है दिखाओ? 12:30 बजे। हाँ। ओह माय गॉड, कितने अच्छे से खाया उसने। वो लेकिन एक खत्म। हाँ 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 हाँ, एक प्लेट ले लेंगे। सब कुछ मतलब डायरेक्टली नहीं खा रही है। तुमको भी बहुत खाने का मन हो रहा है क्या? बहुत ज्यादा हो रहा। मैं तो नॉनवेज के बिना रह ही नहीं पाती रे। कैसे? तो तुम तो वेज खाओगे ना कल? हाँ। मैं तो मजे लूंगी। कैसे रहूंगी मैं? हो गया रे बाबा, क्या जिंदगी है। हम लोग भी खा रहे हैं चिकन मशरूम कल। ठीक है, कल मिलेंगे फिर। So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you बाय बाय। ओमफ्राय आरो लोगोसे आङो जेसेबांखिनि दख'ना दिन्थिदों अबे गांसेखौहाय साबसिन नुदों कमेन्ट सेक्सनावहाय खिन्थाहरनो दाबाव।